हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों मोनसे गोदान कन्टेन्टनि गेजेरजों। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासे। दिनैनि भिडिअनि कन्टेन्टनि गेजेरजों मा सावरायनो लानाय जादों नोंथांमोना बिनि सोमोन्दै गुवारै मिथिनो मोनगोन। स' लोगोफोर बेनि दिनैनि भिडिअनि मेन कन्टेन्टआनो जाहैबाय इउजि ब्रह्मआ लाजि फोनांबाय सरकारि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ। स' लोगोफोर दिनै जोंहा दाखालि मोनसे जानाखि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनि मुङै जानाखि फोरोंगिरि सान फालिनाय जायो, बे फोरोंगिरि सानावनो जोंनि बर' बिजोंनि सरकारि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ बिथाङा लाजि फोनांदों। फोरोंगिरि सानाव फोरोंगिरिफोरखौ मान बावनाय, बिथांमोनखौ सिबिनाय बेखौसो फालिनाय जायोमोन, नाथाय बिथाङा उल्थायै फोरोंगिरिफोरखौसो लाजि फोनांनाय जादों। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो पेपाराव होनाय जा पेपार काटिं दङ, बे पेपार काटिंखौ आङो होनाय जादों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासे। स' लोगोफोर बे पेपार काटिंखौ आङो सोमोन्दै सावरायनायनि सिगां पेपार काटिंआव मा लिरनाय दङ आं बेखौ नोंथांमोननो फरायथिनानै फोरमायगोन। नोंथांमोना दसे खोनासंबानो जाबाय। फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियाव सरकारि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लाजि फोनांदों। गुदि फोरोंगिरिफोरा गोबां दान बान्था मोनसेयावबो मोजां फरायसा सोरजिनो हाया होननानै बुंनाय जादों होननानै दुखु फोरमायो। नाथाय सरकारि नङै फरायसालिनि फोरोंगिरिफोरा खम बिबांनि दान बान्था लानानैनो मोजां फरायसा सोरजिनो हायो होननानै बिबुंथि लाखियो। मन्थ्रि बिथांनि बेबायदि बिबुंथि लाखिनायखौ गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा गावसोरखौ बरायनो लिंहरनानै लाजि फोनांदों होननानै अजद दैखांदों। लोगोसे मन्थ्रि बिथाङा गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ बेबायदि रावजों सोंखारिनाय आरो लाजि फोनांनायखौ दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आसाम गौथुमा दुखु मोननाय फोरमायदों आरो फोरोंगिरि सान एबा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनि जोनोम सान फालिनाय समाव गुदि फोरोंगिरिफोरखौ सोंखारिनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनहा रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों दि फोरोंगिरि सान एबा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनि जोनोम सान फालिनायाव गुदि फोरोंगिरिफोरा रंजा बाजानि फोरबो हिसाबै फालिबोदों आरो फालिलांबाय थागोन। बे फोरोंगिरि सान एबा फोरबोआव सोरखौबा सोंखारिनाय रायनाय थानो नाङा। हायोब्ला फोरोंगिरिफोरखौ मोजां बोसोन होनोसो गोनांथि दंमोन। बे फोरोंगिरि सानाव आसामनि केबिनेट मन्थ्रि ब्रह्मआ गुदि फोरोंगिरिफोरखौ सोंखारिनाय डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनि जोनोम सानखौ सोंखारिनाय जादों आरो फोरोंगिरि सान एबा फोरबोखौ बेसेन गैयै खालामनायसो जादों। बेफोरबायदि हाबाफारियाव फोरोंगिरि समाजखौ सोंखारिनायनिफ्राय जानगाराव थानो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आसामा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों खावलायो। स' लोगोफोर नोंथांमोना खोनानो मोनबाय दिनैनि जानाखि पेपार काटिं, बे पेपार काटिंआव मा लिरनाय दंमोन। बेवहाय जोंनि केबिनेट मन्थ्रि, बर'निनो केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा फोरोंगिरि साननि समावनो फोरोंगिरिफोरखौ लिंहरनानै मोनसे मिटिं जानाय जादोंमोन मोनसे जायगायावहाय, आरो बे मिटिं जानाय समावनो फोरोंगिरिफोरखौ बरायनो नागारै, बिथांमोनखौ मान बावनो नागारै बिथांमोनखौ उल्थायसो लाजि फोनांनाय जादों। बे खोथाखौ बुंनाया गोबां सम दंमोन, खिन्थु फोरोंगिरि साननि समावहाय बे खोथाखौ बुंनाया जोबोद दुखुनांथाव जादों। मानो होनोब्ला फोरोंगिरि सानखौ जों मानो थाखाय फालियो? फोरोंगिरि सानखौ जोङो फोरोंगिरिफोरखौ मान बावनो थाखायसो फालिनाय जायो। बेवहाय फोरोंगिरिफोरखौ लाजि फोनांनो थाखाय बेनि फोरोंगिरि सानखौ फालिनाय जाया। दिनैहाय इउजि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा बे रावखौ बुंनाया जोबोद दुखुनांथाव जादों आरो बियो फोरोंगिरि आफाद बा फोरोंगिरि समाजखौनो मोनसे लाजि फोनांनाय जादों। माने फोरोंगिरिनि सानखौ फालिनायनि मुङावहाय जायनाखि बाथ्राखौ बुंदों, बे बाथ्राया जोंनि फोरोंगिरि समाजखौ मोनसे लाजि फोनांनाय जादों। बिथांनि बे बुंनाय रावाबो माखासे माने एक्सेप्टेबोल जायाखै। मानो होनोब्ला दिनैहाय बिथांमोना सरकाराव दङ। बिथांमोना सरकाराव थानानै बैफोर गुदि फरायसालियाव मा जाहोननि थाखाय मोजां मोनसे गुन गोनां सोलोंथाइ होनो हाया, गथ'फोरा मानो मोजां सोलोंथाइखौ लानो हायाखै, बेखौ बिथाङा सालिजारि खालामनानैसो नायनांगौ। बिथाङा दिनै सरकारि गुदि फरायसालिजों आरो प्राइभेट गुदि फरायसालिजों दिनैहाय कम्पेयार खालामनानै बा सोमोन्दो खालामनानै बाथ्रा बुंनाया बियो जोबोद गोरोन्थि जादों। मानो होनोब्ला बिथाङा बेखौ सिगांग्रो सालिजारि खालामनानै नायनांगौमोन। दिनैहाय गभर्नमेन्ट फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ रोजा रोजा सेलारि लानानै सासेबो मोजां गथ' सोरजिनो हाया, बे खोथाखौ बुंदों। बे थिगैनो दे, बिथांमोना सेलारिखौ बुरजा मोनो गभर्नमेन्ट फरायसालिनिया, नाथाय प्राइभेट स्कुलनिया 4,000, 5,000 बा 6-7,000 मेक्सिमाम 10-12,000 मोनो। नाथाय बिथांमोनहा मोजां स्टुडेन्ट सोरजिनानै गालाङो। दा बियो नंगौ, बे कारेक्ट। खिन्थु बिथांनि बे बुंनाय एंगेलावहाय
माखासे गोरोन्थि दङ। मानो होनोब्ला बिथांमोना मोनसे सरकार सलायगासिनो दङ। आसाम सरकारखौ सलायगासिनो दङ, बिथाङाबो केबिनेट मन्थ्रि हिसाबै आसाम सरकारखौनो सलायगासिनो दङ आरो जोंनि BTC आवहाय UPPL सरकार सोलिगासिनो दङ। दा बे हिसाबै जोंनि गभर्नमेन्ट फरायसालियाव मानो मोजां सोलोंथाइखौ मोननो हायाखै, मानो क्वालिटि इडुकेसनखौ मोननो हायाखै, बिनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि गुदि फरायसालियावहाय गंसे स्कुलावहाय सासेल' फोरोंगिरि थायो। अब्ला गंसे स्कुलाव सासेल' फोरोंगिरि थायोब्ला अब्ला बै गभर्नमेन्ट फरायसालियाव माबोरै क्वालिटि इडुकेसनखौ मोननो हागोन? बे गंसे फरायसालिनि सासेल' फोरोंगिरिया मोनसे LP स्कुलावहाय क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम थायो क्लासआ। आरो मोनसे क्लासावनो जोंना मोनबेसे क्लास थायो? क्लास 1 आवनो जोंना मोनबा गाहाम क्लास थायो। अब्ला जोंहा मोनबाजों जोङो 5खौ जोङो सानजाबोब्ला अब्ला बेसेबां क्लास मोनफैखो जोङो? 25 क्लास। अब्ला बै सासेल' फोरोंगिरिया हारसिङै बेसेबां 25 क्लासखौ लाजोबनो हागोन नामा? बेथ' असम्भब। दिनैहाय गोबां बर' मिडियाम स्कुलावहाय फोरोंगिरियानो गैया, सासेल' फोरोंगिरि दङ आरो बबेबा स्कुलावथ' फोरोंगिरियानो गैया। गुबुननि गामिनि कमिटिफ्रासो जेनेबा सोरबा सासे गामियाव लेखा गोरोंफोरखौ एसे एनै बेथन होनानै बिथांमोनखौसो फोरोंहोनानै दङ। गोबां फरायसालियाव दङ बेबायदिनो। दा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय गावनो सरकाराव थानानै गावनो सरकारि फरायसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजायाबालानो फोरोंगिरिफोरखौसो उल्थायै दाय जाबसिनाया बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। बिथाङा बे स्कुलावहाय मानो मोजां क्वालिटि इडुकेसन मोनाखै, बे स्कुलनि जेंनाखौसो सुस्रांनो नाजानांगौमोन। बर'नि जानाखि बर' बिजोंल' नङा, बेहाय बर' बिजोंजों लोगोसे एसामिस बिजोंनि फरायसालिफोरावबो दिनैहाय फोरोंगिरि गैयि जानानै दङ। मानो होनोब्ला जोंनि BTC आवहाय BTCनि एडुकेसन डिपार्टमेन्टआवहाय टिचिंनि रिक्रुटमेन्ट होनायखौ BTC गभर्नमेन्टआसो मावो। बेवहाय बिनि थाखायनो बर' मिडियामजों लोगोसे एसामिस मिडियामनि माखासे फरायसालिफ्राबो दिनै थैफालांनो हमदों, जायनि जाहोनाव फोरोंगिरि गैयै। बे फोरोंगिरि गैयैनि जाहोनावनो दिनैहाय फरायसाफोरा फरायसालियाव गभर्नमेन्ट फरायसालियाव हाबाबालानो प्राइभेट स्कुलावसो हाबदों। खिन्थु फरायसा खमायलांनाया जोंना बर' बिजोंनि फरायसालियाव बांसिन जादों। एसामिस मिडियामनिया एसे खम, बर' बिजोंनिया बांसिन जादों। मानो होनोब्ला प्राइभेट स्कुलावसो दिनैहाय फरायनो बांसिन लादों। दिनैहाय UG ब्रह्मआ गावहाथ' गावनि गथ'खौ मालाबाबो गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोंखायाखै, बिथाङा प्राइभेट स्कुलावनो फोरोंबोबाय थादों। आरो बिथाङा मोनसे प्राइभेट स्कुलनिनो मेनेजमेन्ट कमिटियाव दङ। दा बिथाङा प्राइभेट स्कुलनि मेनेजमेन्ट कमिटियाव थानानै प्राइभेट स्कुलखौल' फोजौनो बा प्राइभेट स्कुलखौसो मोजांनिफ्राय साबसिन हामसिन खालामनो बिथाङा नाजानायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय गभर्नमेन्ट फरायसालिखौ बिथाङा मानो मोजां खालामनो नाजायाखै? दिनैहाय बिथाङा जि जायगायाव थायो बे जायगायावनो दिनैहाय गोबां फरायसालिफोर दङ। दिनैहाय स्टुडेन्ट गैयिनि, फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायसालिफ्रा थैलांनो हमबाय। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिथाङा क'क्राझार टाउनाव थायो। दिनैहाय बे क'क्राझार टाउननि माखासे खना खनला जोंनि रायजो राजाफ्रा गिदिंनानै नायोब्लानो नुनो मोनगोन दिनैहाय बर' बिजोंनि फरायसालिया माबायदि अबस्थायाव दङ। गभर्नमेन्ट फरायसालिया दिनैहाय जोंनि बे कटपारायावहाय मोनसे रुपनाथ ब्रह्म LP स्कुल दङ। बे LP स्कुलाव दिनैहाय बर' केन्डिडेटफ्रानो गैया। बर' बिजोंनि जानाखि स्कुलमोन बियो, खिन्थु बर' बिजोंनि मिडियामानो गैला। बेवहाय अनलि एसामिस मिडियामनि स्टुडेन्टफोरल' दङ आरो एसामिस मिडियामनि फोरोंगिरिफोर दङ। दिनैहाय बर' बिजोंनि जानाखि फोरोंगिरि दंमोन बिथांमोनाबो दिनैहाय एसामिससो फोरोंनो गोनां जाबाय। आरो बेबायदिनो क'क्राझार ओनसोलाव दिनैहाय जानाखि B.Ed कलेज दङ, B.Ed कलेजनि साखाथियावबो मोनसे स्कुल दंमोन, बेबो थैबाय। स्कुलानो बन्द' जाबाय, बेन्दों बेनला मानफबनानै दिनै थाला बन्द' जाना दङ गेटआ। आरो बेबायदिनो गोबां स्कुल दङ। नोंथांमोना क'क्राझारल' नङा, जोंनि अल BTC आवनो नोंथांमोना सार्भे खालामबानो नुनो मोनगोन दिनैहाय बर' मिडियामनि स्कुला माबायदि अबस्थायाव दङ। दिनैहाय जोंनि बर' मिडियामनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा गोबां खस्थ'यै फरायसालिखौ एटलिस्ट हमथानानै दङ, फरायसालिखौ एटलिस्ट फोथांनानै लाखिदों। बिथांमोना जोबोद खस्थ'यै हारसिङै बेसेबां फोरोंनो हानो, बिथांमोना बेखौ मानो सानाखै? जोंनि UG ब्रह्म बिथाङा बिथांजों लोगोसे जेसेबां सरकारि मावथि बिथांमोन दङ बा सोद्रोमाफोर दङ, बिथांमोना बेखौ मानो नोजोर होआखै? फोरोंगिरि मानो थिसननो नाजायाखै? फोरोंगिरि थिसनबानो दिनैहाय स्टुडेन्टफोरा हाजार बे स्कुलावहाय हाबगोन, एडमिसन लागोन। बिथाङा बेखौसो बुंनांगौमोन। बिथाङा दिनैहाय फोरोंगिरि सानावनो फोरोंगिरिफोरखौ लाजि फोनांनाया बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। बिथाङा गुबुन मोनसे समावहाय बेफोर बाथ्राखौ बुंनो हायोमोन, नाथायहाय बे फोरोंगिरि सानाव बे बाथ्राखौ बुंनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो लोगोफोर, रायजो राजा नोंथांमोना UG ब्रह्म बिथांनि जानाखि बुंनाय राव, बे बुंनाय रावा नोंथांमोना बेसेबां सापर्ट होदों बा बेसेबां सापर्ट होआखै, नोंथांमोना बेखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहर। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय रोजा टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ जोंनि BTC आवहाय।
आरो बिटिसिनि बायजोआवबो दङ दिनैहाय धेमाजि सनितपुर गवालपारा गोबां डिस्ट्रिक्ट दं बेफोरावबो दिनैहाय फोरोंगिरि गैयैनि स्कुलफ्रानो थैलांनो हमबाय फोरोंगिरि गैयैनि थाखाय दिनैहाय गार्जेनफोरा फोरोंगिरि गैयै स्कुलावहाय गावनि गथ' गथायफोरखौ मुं थिसननायनिफ्राय दिनैहाय जानगाराव थानो गोनां जाबाय दिनैहाय एसामिस मिडियाम स्कुलावहाय मानो एथ'ग्राब बुरजा स्टुडेन्ट दङ ओमफ्राय बर' मिडियामनि स्कुलावहाय मानो स्टुडेन्ट गैया बेखौ जोङो नोजोर होयोब्लानो नुनो मोनगोन दिनैहाय एसामिस मिडियामनि स्कुलावहाय फोरोंगिरि दङ जथेस्थ' फोरोंगिरि दङ ओंखायनो बेफोरबायदि स्कुलावहाय दिनैहाय स्टुडेन्टफोराबो बुरजा नाथाय बर' बिजोंनि फरायसालियावहाय दिनै फोरोंगिरियानो गैया बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जायनि थाखाय जोंनि गार्जेनफोरा बेफोरबायदि स्कुलावहाय मुं थिसननायनिफ्राय दिनैहाय जानगाराव थानो गोनां जादों आरो सरकारि बिजोंनि फरायसालियाव थिसननायनिफ्राय जानगाराव थानानै दिनैहाय प्राइभेट फरायसालियावसो दिनैहाय मुं थिसनदों दिनैहाय इउजि ब्रह्म बिथाङा गावनि गथ'आ दिनै गभर्नमेन्ट स्कुलाव फरायोब्ला सोलोंथाइखौ लानो हानाय नङा गुदि इकुवालिटि इडुकेसनखौ मोननाय नङा जाम्बा जागोन बेखौ साननानैनो दिनैहाय बिथाङा प्राइभेट स्कुलावसो फोरोंदों दिनैहाय बिथांमोन गेदेर गोलाव बिथांमोनानो बेबायदि साननानै प्राइभेट स्कुलाव फोरोंदोंब्ला अब्ला जोंनि सरासनस्रा रायजो राजा बिथांमोनाबोथ' गाव गावनि गथ'फोरखौ बेबायदि साननानै गभर्नमेन्ट स्कुलावहाय फोरोंखानाय नङा दिनैहाय रायजो राजाफोरा गोबां दंसै दिनैहाय गामि गुदियावनो न' उसुंसे गुदियावनो गभर्नमेन्ट फरायसालि थाबाबो दिनैहाय 1 किल'मिटार 2 किल'मिटार गोजानाव थानाय प्राइभेट स्कुलावसो दिनैहाय मुं थिसननायखौ जों नुनो मोनदों मानि थाखाय बेफोरो दिनैहाय जोंनि सरकारा दुरबल सरकारा बैफोरबायदि जोंनि सरकारि फरायसालियावहाय दिनै फोरोंगिरि थिसनाखै नांगौ जेसेबांसो नांगौ फोरोंगिरि बे फोरोंगिरिखौ थिसनाखै बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेफोरनि फारसे नोजोर होयैखौ नुनो मोनदों इभेन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारफ्रानो दैदेनगिरिफोरानो दिनैहाय बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालियाव थिसना लोगोसे बिथांमोना गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोंहोनायखौथ' बाद दोनबाव बिथांमोना प्राइभेट स्कुल बर' मिडियाम बिजोंनि फरायसालियावबो बिथांमोना मुं थिसनबावा बिथांमोना इंलिश मिडियामावसो थिसनो बेयो जोबोद दुखुनांथाव स' रायजो राजा नोंथांमोना बिनि सायाव मा सानदों मा सानाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय बेजों लोगोसे आं मोनसे पेपार काटिं होफाबावदों बेवहाय जोंनि जानाखि आसामनि बायजोआव दिनैहाय बिहार बायदियाव नोंथांमोना नायदो शिक्षक के पद 1,78,026 बे 1,78,026 दिनैहाय बिहार बायदि स्टेटआवहाय फोरोंगिरिनि मोनसे पस्टनि थाखाय रिक्रुटमेन्ट ओंखारदों नाथाय जोंनि आसामाव बेसेबां ओंखारदों आसामावथ' ओंखाराखै आसामावथ' ओंखारबावदों एसे एनै खिन्थु जोंनि बिटिसिआव मा जाखो बिटिआरआव मा जाखो जोंनि फोरोंगिरि थिसननाया दिनैहाय 1200 पस्टखौनो दिनैहाय एसआइउ एप्रुभ जायाखै होननानै जोंनि प्रमद बर' बिथाङा दिनैहाय बुंबाय थागासिनो दं बे राव बुंनायाथ' 2021निफ्रायनो बुंबाय थादों बिथाङा बेयो गोदान राव नङा बेखौ जों गोबां समनिफ्रायनो खोनाबोबाय थादों दिनैहाय बिथाङा जोंनि बिटिसिनि जेसेबांनाखि फरायसालिफोर दङ बेखौ बुथारनायनि मोनसे षड़यन्त्र खालामदों ना मा खालामदों जों बेखौ हमनो हायाखै एसआइउ एप्रुभनि थाखायनो दिनै जायाखै होननानै बुंबाय थानाया 2021निफ्रायनो जादों 2021निफ्राय दिनैसिमहालागै एसआइउ एप्रुभ जायाखैना दिनै 2023 जाफैबाय एथ' गोबाव नांगौ नामा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय बिहार अरुणाचल प्रदेश गोबां जायगायावनो दिनैहाय फोरोंगिरि थिसननायनि मोनसे राहा लामा खालामबाय बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर रायजो राजा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट्स होयो नोंथांनि जानाखि साजेसन बेखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो आरो बे भिडिअआ इउजि ब्रह्म बिथांनिसिम सौहैयो लोगोसे बिथांनि जानाखि सोद्रोमाफोर दङ बे सोद्रोमाफोरनिसिमबो सौहैयो स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन दिनैनि भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो गोदान एडुकेसनजों रिलेटेड थानाय भिडिअ लाबोबाय थागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों চ' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো সেইটোৱে আছিল যে আমাৰ সেইদিনা টিচাৰ্ছ ডে'ত 5 ছেপ্টেম্বৰ টিচাৰ্ছ ডে'ত আমাৰ কেবিনেট মন্ত্ৰী ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই আমাৰ চৰকাৰী স্কুলৰ টিচাৰবিলাকক বহুত মানে লজ্জিত কৰিছে চৰকাৰী টিচাৰবিলাকক তেখেতে মাতি এটা মিটিঙত টিচাৰ্ছ ডে'ৰ দিনত তেখেতে মাতি টিচাৰবিলাকক মানে বহুত লজ্জিত কৰিছে তেখেতে কৈছে যে চৰকাৰী স্কুলৰ টিচাৰবিলাকে ষ্টুডেণ্টবিলাকে ভালকৈ নপঢ়ায় ইয়াৰ কাৰণে ষ্টুডেণ্টবিলাকে ভালকৈ মানে শিক্ষাটো নাজানে এইটো কথাটো কৈ বহুতেই লজ্জিত কৰিছে কিয়নো টিচাৰ্ছ ডে' এটা টিচাৰ্ছবিলাকক সন্মান কৰা টিচাৰবিলাকে মানে মান দিয়া এইটো মানে এটা
মানে এইটো প্ৰগ্ৰাম হয় সেইটো প্ৰগ্ৰামতে তেখেতে টিচাৰবিলাকক মানে সন্মান নিদিয়াকৈ তেখেতে উল্টাহে টিচাৰবিলাকক মানে লজ্জিত কৰিছে যে টিচাৰবিলাক মানে গভৰ্ণমেণ্ট স্কুলৰ মানে ষ্টুডেণ্টবিলাকে ভালকৈ মানে শিক্ষাটো নাপায় বা ভালকৈ নাজানে পঢ়া শুনা ভালকৈ কৰিব নাজানে টিচাৰবিলাকে হাজাৰ হাজাৰ বহুত টকা চেলাৰী লয় গভৰ্ণমেণ্ট স্কুলৰ টিচাৰবিলাকে এই কথাটো কৈছে আৰু প্ৰাইভেট স্কুলত মানে 4,000 5,000 বহুত কম বেতনতে ভাল ভাল ষ্টুডেণ্টবিলাকক মানে প্ৰডাকশ্যন কৰিব পাৰে বা ভাল শিক্ষা দিব পাৰে সেই কথাটো কৈছে চ' এইটো বহুত লাজ লগা কথা তেখেতে এজন চৰকাৰী বিষয়া হয় যে আমাৰ চৰকাৰী স্কুলত কি প্ৰব্লেম আছে সেই প্ৰব্লেমটোহে তেখেতে সলভ কৰিব লাগিছিল কিয়নো আমাৰ যিমান নেকি স্কুল আছে স্কুলৰ চৰকাৰী স্কুল আছে ইয়াতে বহুত স্কুলতে এজনকে টিচাৰ আছে আৰু ছিংগল টিচাৰ আছে আৰু কিছুমান স্কুলতো টিচাৰেই নাই আৰু আমাৰ ষ্টুডেণ্টবিলাক এইবিলাক স্কুলত কেনেকৈ ভালকৈ এটা কোৱালিটি এডুকেশ্যন পাব সেইটোহে তেখেতে এইটো আগত চিন্তাধাৰা কৰিব লাগিছিল এইটো বহুত দুখ লগা কথা আমাৰ এটা LP স্কুলত ক্লাছ 1ৰ পৰা ক্লাছ 5লৈকে এটা ক্লাছতে 5টা ক্লাছ থাকে ক্লাছ 1তে 5টা ক্লাছ থাকে তেওঁ 5টা আমাৰ 5টা ক্লাছৰ যদি আমি এইটো ইনটু কৰোঁ তাহলে আমি কিমান ক্লাছ পোৱা যায় এটা দিনত 25 ক্লাছ হয় এটা LP স্কুলত তেনেহ'লে 25 ক্লাছ এজন টিচাৰ 25 ক্লাছক কেনেকৈ পঢ়াব পাৰিব সেইটো বহুত দুখ লগা কথা আৰু আমাৰ প্ৰাইভেট স্কুলত এটা ক্লাছৰ কাৰণে এজন ছিংগল টিচাৰ আৰু দুটা ক্লাছৰ কাৰণে দুজন টিচাৰ তিনিটা ক্লাছৰ কাৰণে তিনিজন টিচাৰ এনেকুৱা থাকে মানে ছাবজেক্ট ৱাইজ টিচাৰ থাকে কিন্তু আমাৰ গভৰ্ণমেণ্ট স্কুলত কি থাকে এজন টিচাৰে এইটোৱে মেথছ পঢ়াব আৰু এইটোৱে ইংলিছ পঢ়াব এইটোৱে মানে লেংগুৱেজ পঢ়াব সেইটো কেনেকৈ কোৱালিটি এডুকেশ্যন দিব পাৰিব এইটো বহুত দুখ লগা কথা আপোনালোকে এইটো মানে চালি জাৰি কৰি চাওক আমাৰ গভৰ্ণমেণ্টবিলাকে উল্টাকৈ মানে নিজে গভৰ্ণমেণ্টত থাকি নিজে গভৰ্ণমেণ্ট স্কুলক যদি এনেকুৱা যদি লজ্জিত কৰে সেইটো বহুত দুখ লগা কথা গভৰ্ণমেণ্ট স্কুলত কিয় কাৰণে কোৱালিটি এডুকেশ্যন পোৱা নাই গভৰ্ণমেণ্ট স্কুলত কি প্ৰব্লেম আছে এই প্ৰব্লেমবিলাকেহে সলভ কৰিব লাগিছিল কিন্তু টিচাৰ্ছ ডে দিনতে টিচাৰবিলাকক মাতি টিচাৰবিলাকক যদি লজ্জিত কৰিছে সেইটো বহুত দুখ লগা কথা চ' আপোনালোকে ভিডিঅ'টো বহুত শ্বেয়াৰ কৰি দিব যাতে চৰকাৰৰ তাতে এইটো ভিডিঅ'টো যায় তাৰপিছত ইয়াতে এটা মই পেপাৰ কাটিং দিছোঁ এই পেপাৰ কাটিঙত কি দিয়া আছে ইয়াতে আমাৰ বিহাৰ ৰাজ্যত 1,78,026 টিচাৰবিলাকক নিযুক্তি দিব ইয়াৰ কাৰণে এডভাৰটাইজমেণ্ট ওলাইছে কিন্তু আমাৰ অসমত কিমান টিচাৰ এপইণ্টমেণ্ট কৰিল এইটো বহুত দুখ লগা কথা অসমত আমাৰ BTC বাহিৰত তেওঁ অলপ হ'লেও মানে টিচাৰ এপইণ্টমেণ্ট কৰিছে কিন্তু আমাৰ BTCত কি হৈছে BTRৰ এতিয়ালৈকে 1200 পষ্টটো SIU এপ্ৰুভ হোৱা নাই এই কথাটো বহুত দুখ লগা কথা 1200 পষ্টটো মানে এতিয়ালৈকে SIU এপ্ৰুভ হোৱা নাই সেই কথাটো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ে 2021 পৰাই কৈ আছে এইটো বহুত দুখ লগা কথা তো BTRৰ এডুকেশ্যন ব্যৱস্থাটো কি কৰিব খুজিছে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া এইটো বহুত দুখ লগা কথা চ' বন্ধুসকল আপোনালোকে এই ভিডিঅ'টো যিমান পাৰে ইমান শ্বেয়াৰ কৰিব যাতে আমাৰ চৰকাৰৰ তাতে এই ভিডিঅ'টো যায় চ' বন্ধুসকল এইখিনি আছিল আজিৰ ভিডিঅ'টো আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে আপোনালোকে চেনেলত নতুনকৈ আহিছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব চ' বন্ধুসকল মই আপোনাৰ কাৰণে এনেকুৱা নতুন এডুকেশ্যন ৰিলেটেড ভিডিঅ' আনি থাকিম চ' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইখিনিয়ে থেংক ইউ